Good evening, guys. Good evening. Welcome back to my channel. My name is Failabu Sumotari. How are you all? All of you? Okay, thank you very much. So maybe fine. Okay. So today, दिनै जाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिथाइ लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन। जाग्रा फिथाइ नङा, सम मिथिनानै लानायनि फिथाइसो। भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हायोब्ला हागौमानि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो लोगो नोंथांमोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा सिङाव थांनानै मोनबेसे भिडिअ दङ नायहैनो हागोन लोगो नोंथांमोन। मोनसे खोथा, आङो रावनिबो पार्सनेलि सिंगेल मेटारखौ लानानै आं भिडिअखौ टपिकखौ लाबोनाय जाया लोगो नोंथांमोन। मिथिबायना? स' दानिया फैदो मेन आयदायाव। बिग प्रब्लेम आरो स्मल प्रब्लेमनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। नङा होमब्ला? प्रब्लेमा बयहाबो थायो लोगो नोंथांमोन, फिसा फिसा फिसा। सोरहाबा न'खराव दावराव दावसि, जानाय लोंनायनि, सोरनोबा गाननाय जोमनाय, सोरनोबा मबाइल नांगौनो, सोरनोबा मा नांगौनो, बेफोरबो मोनसे प्रब्लेम लोगो नोंथांमोन। स' बिग प्रब्लेमखौ स्मल प्रब्लेमाव लाबोनो नाजानांगौ लोगो नोंथांमोन। स्मल प्रब्लेमखौ बिग प्रब्लेमाव लांनो नाङा लोगो नोंथांमोन। बिग गिदिर प्रब्लेम जुदि गिदिराव लाङोब्ला प्रब्लेमाव बिराद गिदिर मोनसे फान दं जाहैदों लोगो नोंथांमोन। बे फाना डेन्जार, बेखौ गिनांगौ जाहैदों लोगो नोंथांमोन। मोनसे खोथाखौ मिथिनानै लानाया गाहाम, नोङो गुवाहाटीयाव फुंनि 9टायाव नोङो सौहैनांगौ। जेनेब्ला थाङोब्ला नों राइट टाइमाव नोङो रेडि जानानै थानांगोन। स्ल'लि नोङो गारिजों नोङो थांनांगोन। जुदि आनरेडि नोङो स्पिडआव थांनांगोन। ओंखायनो टाइमखौबो भेलु दोननांगोन लोगो नोंथांमोन। राइट टाइमजोंनो रेडि जानानै स्ल'लि थांनांगोन लोगो नोंथांमोन। प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानांगोन। मिथिबायना लोगो नोंथांमोन? स' आं नैबे कलमा एम्पटी जाबाय। नैबे कलमा निउ कलम। बेखौ आं दिनै इउज खालामबाय। बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान टपिक लानानै फैबाय थागोन लोगो नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं। बाय बाय लोगो नोंथांमोन। खुलुमबाय लोगोफोर।